हाय फ्रेंड्स, माबोरै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। माने फार्स्ट टाइम फैनानै बहुत गोजोननाय मोन्दोंमोन आरोना। बेलेग जायगाखौ नुफैबाय नालाय, गोदान जायगा। ओमफ्राय दा माने गोसोआ थांनो हांखुरसो जागासिनो आरो माला थांनो मोनगोन। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ काश्मीराव जानाय जाथायनि बागै। बिराद दुखुनांथाव जाथाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो जोङो बेरायनो होननानैसो प्लान खालामना फैखादोंमोन आरोना। ओमफ्राय दिल्लीयाव बेरायहैगोन होननानै। ओमफ्राय जों दा थानाय जायगा बेवहायबो सिरियाखाना गिदिर दङना आरो एसे फेमास। मानसिफ्रा बयबो खिथादोंमोन जोंखौ थांगोन होननानै। ओमफ्राय बिदि दावराव दावसिखाय जोङो थांला आरोना। ओमफ्राय गोसोआ गुदसो मोनगासिनो, माला न'आव थांनो मोनगोन आरोना। माने थांनोसो लुबैगासिनो। ओमफ्राय नोंथांमोनाथ' बयबो नुखादों जानांगौ मबाइल, फेसबुक, इउटुबफोराव बिराद दुखुनांथाव जाथाय। बेसोराफोर हाबा जानाया 7 दिनल' जादोंमोन आरोना। ओमफ्रायो मा होनो, खुनु बिसोरनि जाथिबो सोङाखै, जायगाबो सोङाखै। बिसोरखौ मा होनदों, खालि धोरोमखौल' सोंदों जाहैदों। धोरोम सोंबाय, ओमफ्राय हिन्जावनि मेगनावनो हौवाखौ बिदि खालामबाय आरो। ओमफ्राय हिन्जावा होनदोंमोन, आंनि फिसायखौ नोंसोरो बिदि खालामबाय, आंखौबो माबादो होनदोंमोन आरो। ओमफ्राय बिसोर होनबायनो, नोङो थांनानै नोंसिनि उमुगनो गेदेरनो खिथाहैदो होनबायनो आरो। माने गेदेर मानि नोंथांमोनाथ' मिथिखागौ, मोनसे देशखौ सालायनो थाखाय बयनिख्रुइबो देरसिन सासे माबा थायो नालाय, जेरेखम जोंनि आसाम सरकारखौ सलायो बेबायदि। ओमफ्राय आं नामखौ मेनसन खालामला, बयबोथ' मिथिखायो मोनसे देशखौ सालायनो सोर सालायो बेखौ। बिनि नामखौथ' बयबो मिथिखायोआनोसै। ओमफ्राय आं बुंलायला आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने नायबानो गोसोआ बिराद बोरैबा मोनो आरोना, सुहाबनाय बायदि। माने थानो हाया आरो, मेगनाव मोदै गयो। 7 दिनल' हाबा जानायनि खोथा, 7 दिनल' जादोंमोन आरो हाबा जानाया। ओमफ्राय बेहायनो बिदि जाबाय आरो। माने हानिमुनसो थांदोंमोन नालाय बिसोरो हाबानि उनावहाय। ओमफ्रायो बेहायनो बिदि जाथाय जाहैनाय जाबाय आरो बेसोराफोर। ओमफ्राय माने बबे समाव मा जायो खुनु पात्ता मोना। ओमफ्राय बेखायनो आङो सानबाय नामा न'आव थांनोसै। माने स्कुलाबो खुलिखाबाय आंना फिसाजोनिया। ओमफ्रायो माला सहैगोन बेखौसो सानगासिनो आरोखि आङो आसामाव। ओमफ्राय ओरैहायबो जोंनि साइडआवथ' एसे बोरैबा जागासिनो दङना, मा होनो बेंगल ना मा होननाय जायगायाव। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जानांगौ। दानि जुगावथ' बयबो मबाइल नायजोबखायो। ओमफ्रायो बेनोसै आरो लोगोफोर, माला सहैगौगोन बेखौल' सानगासिनो दङ गोसोआव। सहैगौबानो बास सिन्था गैला आरो। बेरायनो प्लेन खालामनानै फैनायनि टारगेटआ गैया आरोना। न' सिङावनो थायै ओरैनो जायखिया नुबाय मिथिबाय जायगाफोरखौ आरोना। जों सिङाव हाबफैबाथाय आरो खुनु ओंखारनायनि माबा गैखाया आरो। बे ओंखारबाथाय बेहाय मा होनो, हाबफैजेननायावनो गासिबो माबा लाखिजोबखायो आरोना, मा होनो, प्रुफ लाखिजोबखायो। ओमफ्राय थांबाबो बेरायनो थांबाबो लायो, फैबाबो लायो। सोर थांबाय थागोन बेखौलाय बार बारलाय। ओंखायनो थांसै न'आवनो लोगोफोर। खुनु थिग गैया आरोना, माला मा जागोन। ओमफ्राय आं सानबाय, गोसोआ गुद मोनगासिनो, माला न'आव थांनो मोनगोन, माला न'आव सहैगोन सानगासिनो आरोना लोगोफोर। गोजाननि नङा आरोना, हिन्जावा बे जायगानिनो। आं जे जायगायाव दंफैयो बे जायगानिनो आरो बे हिन्जावा आरो। जानाय जाथाया ओरैबायदि गिथाव बाथाव जाथाय आरोना। एखे नायबानो मोदैया र' गलांलायो आंनिया। माने बेसेराफोर 7 दिनल' जादोंमोन आरोना हाबा जानायानो, जुलि जानायानो। होमबा साननानै नायदो लोगोफोर, बेसेबां दुखुनांथाव। माबा मा जायो आरो बेखौबा मा एक्सन लागोन जोंनि भारत सरकारा, बेखौथ' बुंनो हायाना। गेदेरफोरासो मिथिगौ। माने उनावहाय दावराव दावसिफोरबो जानो हागौ, खुनु थिग गैया। ओमफ्राय बेखौनो जोङो बे मासनि लास्टावनो थांनो होननानै थिग खालामबाय आरोना। ओमफ्राय खै थारिखआव थांथारनाय जागोन बिनि एसे गेजेर नांनोबो जानो हागौ आरोखि, बुंथ'नो हाला आङो। जों थानाय जायगायावबो गासिबो बिसोरनो गोजाबावसो, आल्लाफोर गोजा। ओमफ्रायो मा होनो, बेदरफोर जानोबाबो इसोरखौ मा होनो, बै आल्ला खालामनाय ना हाल्ला खालामनाय बिदिखौसो मोनजाजोबो बांसिनानो। ओमफ्राय माबाया हिन्दुफोरा एसे खम आरो बेवहाय। जोंनि बे बाउन्डारि सेर गासिबो बिसोरनो गोजा आरो। मा होननानै एथ' गिदिर नेभि अफिसार लेफ्टिनेन्ट लायाबो थांनानै बेबायदि जाहैबाय। होमबा बेसेबां जोंहा हादरनि थाखाय बेसेबां खहा जाबायना। गावस्राथ' जेबो रोङानोसै, ओरैनो पपुलेसना बारा, हाफोरखौनो थोआना, एसेनो मोनबाबो नांदेरबाय थागौ।